प्रमोद बर' सरकार थानायाव माबोरै दिनै कलेजा सरकारि जों खालामनो हाला होनना बोरै बुंजाखो? सालबारि कमलाबारियाव आं दिनै दंफायो। रायजोफोरजों मोजां गाज्रि रायज्लायनानै जों मिथिनो मोनबाय गोदो मानगोनां हाग्रामा महिलारिया बे गामियावनो थायोमोन आरो बे गामियाव थानायनिनो बिटिसिखौ दानायनि मोनसे ब्लुप्रिन्ट आरो थांखिखौ बिथांमोना लादोंमोन। गोबां मोजां मोनो बे रायजोनि दैदेनगिरिफ्रा रायजो हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनो जों दिनै मिथिनो मोनबाय। दा बे रायजोनो बिथांमोननि बे कमलाबारि गामिनि रायजो राजानो आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों दिनै बिटिआरआ मा जादों बिटिसिआ गोदो मामोन प्रमोद बर' बिथांनि सरकार दानाया माबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दानाया माबायदि आं बिदिखौ दिनै रायजो राजानो दिनै फोरमायना होदों। आं दिनै बेखौनो बुंदों जे प्रमोद बर' सरकार थानायाव माबोरै दिनै कलेजा सरकारि जों खालामनो हाला होनना बोरै बुंजाखो? प्रमोद बर' थानायाव बोरै एसेबां माखासे बर' स्कुलफोरा मानो दानजाखो? प्रमोद बर' थानायाव बोरै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बोरै NIT सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ तेजपुराव थां सिलचराव थां बङाइगावआव थां बोरै होनजाखो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा आबोब थानायाव साहित्य सभा थानायाव बोरै जोंनि बर' स्कुलफोरा मानो दानजायो? दिनै प्रमोद बर' सुप्रिम लिडार चिफ थानायाव बोरै जोंनि बर' स्कुलफोरा दानजायो? आं बेखौ दिनै रायजोनि खोन्थादों। प्रमोद बर' थानायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव 10खन कलेज बा कलेजफोरखौ सरकारि जों खालामनो हाला नोंसोर बिटिसिआनो खालामना लादो होननानै माबोरै बुंजायो? आं दिनै रायजोनि सायाव बुंदों। दिनै आं बेनिखायनो बेखौनो जोबथानायाव बुंदों जे कुनु मते UPPLनो भट होनाङा, ट्रेक्टराव भट होनाङा। ट्रेक्टराव भट होनाय माने आसामनि आरो सेन्ट्रेलनि बै सुथुरफोरा जोंखौ बाहायनाय मिथिबायना बै बिथांमोनखौ लुज मोनो बिराद दुर्बल बिसोरो माने बिथांमोनखौ देरहाहोनाय माने बिटिसिखौ आरो खावसे लानो हानाय बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरखौ बाहेरनि बिजनेसमेनफोरखौ बाहेरनि अफिसारफोरखौ सोजोबनाय माने UPPLखौ बेसेबांनो दोनगोन एसेबांनो बिटिसिनि रायजो राजा बर' हारिखौ माने फोजोबस्रांनाय जों नुखाबाय थाखादों बेसेबां बुस्थुआ दिनै नेगेटिभ जालांबाय। अब्ला दिनै एबसु बायदि संगठन थानायाव आबोब बायदि संगठन थानायाव बर' साहित्य सभा संगठन थानायाव बनसु आबोब BSU थानायाव दिनै बिटिसिआ मानो दिनै धंख जादों? बिसोर सोर? दिनै बोरै बुंनो हागोन दे जयन्त सार बिथांनो भट होनांगौ होननानै? बिथांनो भट होना देरहाहोनाय माने बै आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा जोंखौ उइक पइन्ट मोननाय गोख्रों नङि कुनु खोथा बुंनो हायै दिल्लीयाव बेबायदि मानसिखौ हरनाय। अब्ला दिनै खाम्फा सार बायदि मानसिखौ जों दिल्लीयाव हरोब्ला दिनै बिटिसिआ बासायोबा जोंनि भट होनाया मानो मिस थांनो मानो गोरोन्थि जानो? बेनिखायनो रायजोजों आं खावलायदों जोंहा जयन्त बसुमतारी सार बिथाङा गाज्रि नङा मानसि हिसाबै थिगानो रावखौबो गाज्रि मोना दुखु मोना बियो खिन्थु बेखौ देरहाहोनाय माने जों बिटिसिखौ आरो धंख खालामना लाबावनाय बेखौ बैसोरसो देरहाहोगोन जों बिटिसि मानसिया नङा बै बाहेरनिया आसामनि सेन्ट्रेलनि फैलायदों नै आलासिफोरा माने बेखौ देरहाहोबासो सेन्ट्रेल सरकाराव जेबो जाला जेबो बुंनो हाला आसामावबो जेबो बुंनो हाला सेन्ट्रेलावबो जेबो बुंनो हाला बेनिखायनो रेडि जादों मोनसेबो भटआ जेन हेरफेर जायै बायदि खाम्फा बरगयारिनि बे नांगोलाव भट होना देरहाहोनांगौ। थेंक इउ।